हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लाफिननाय जाबाय। दिनै जों बे साननैसोनि गेजेराव गोबां गावजों गाव नङाब्लाबो गुबुन हारिया जों बर'खौ माबायदिहाय इनडाइरेक्टलि नासयदों आरो माखासे खोथाखौ बुंदों। जों बर'आ गोदोनिफ्रायनो जयैनो दङ, खौसेथियैनो दंलायो। बिनि गेजेरावबो बे खौसेथि थादलायनाय बर'फोरखौ माबायदिहाय गुबुनारिया सिफायना होनो नागिरबावदों। खारन माखौ लानानै? धोरोमखौ लानानै एसटिनिफ्राय एरख'नाय बा गुबुन मोनसे माबाजों एरख'नाय बिथां सत्यरन्जन बिनि बारै गोबाङानो बुंलांदों। मोजांबो जादों, बिदिनो बुंनांगौ। ससियेल मिडिया निउसाव 24 घन्टा बिनिल' दाम होनो हानाय जानो हानांगौ। बयबो दल संगठन बिथांमोना गासैबो बुंजोबदों। निउस पेपारे मोजां मोनदों। बिथां बेफोरबायदिनो बुंनांगौ। बावहाय बिभाजन लाबोनो नाङा। सत्यरन्जनखौ सोरबा सासेया सत्यरन्जन ख'नि जायगायाव अ दोननांगौ होनना बुंदों। मोजांनि बाथ्रा बेबो। असत्यरन्जन बियो माने बियो सोरबा सासे हारिजों हायाबा गुबुन हारिजों बैखौ नङा बैखौ नङा बैखौ खायदावग्रा मानसि बियो। खारन बियो गावनि माबे पजिसनाव दङ बेखौ बियो बारा मोनथिया, बा गावनि थांखिया मा बेखौबो बे मोनथिया। गावनि हारिया माबे अलखदाव गोग्लैदों, माबेजों गोग्लैदों बेफोरखौ मोनथि रोङा। जिखियानो जादोला बिनि खोथा मथे जोंनि बर'आ मालाबाबो सोलिनाय नङा आरो सोलिनायबो नङा। गुबुन आफाद दिनै बर'नि नांग्रा जांख्रिथायारि आफाद NLFB बिथांमोनाबो दिनै प्रेस मिट होदों बा स्टेटमेन्ट होनायखौ नुदों। दिनै बेफोरबायदि होनांगौ आं मोजां मोनदों। बेखौबो बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर। बर' रायजो राजानि जानानै बिथांमोना बेफोरबायदि खोथा बुंनायखौ आं मोजां मोनदों। बेफोरबायदिनो आरो गुबुन गुबुन दल संगठन आबसुफोरबो होदों, सोरबा गुबुनफोराबो होदों। पेपार स्टेटमेन्टब्लाबो होदों बा माबा मोनसेब्लाबो होदों। मोजां मोनदों, थिगैनो दं। जिखियानो जादोला आं बेफोर खोथायाव बारा हाबबाय थाथ'ला। दाना फैफिनदों, बारा गोलाव जानाय नङा भिडिअ'आ दिनैनिया। जाख्ल'नाय एबाराव फैगोन पलिटिक्सनि बाथ्रायाव फैफिनबावनि दसे जों सावरायलायनि पलिटिक्सनि खोथायावहाय। जाख्ल'नाया दानिल' बाथ्रा नङा। जेब्ला जों बर'आ सरकार सालायनो हादों बे सरकारनिफ्राय बै समनिफ्रायनो जाख्ल'नाया दिनैसिमबो जोबाखै आरो जोबनायबो नङा होननानै आङो सानो। दिनै सोरबा सासे सरकारानो था बा गुबुन सरकार सासेयानो फै, गुबुनानो फै, बिथांमोननावबो जागोन, बैसोरनावबो फैगोन, बैसोरबो जालांगोन। बेफोरबायदि आरोखि। बेखौनोल' बुंगोन आङो, माने गिदिर जाख्ल'दोंबा बा बेफोरखौ मोजां RTI खालामनांगौ। मोजां RTI खालामनानै मोजां आयेन भाबै थांनाया मोजां होननानै आं सानो। फिसा फिसौ जानाया बे आलादा बाथ्रा। सोर मा खायदायै जायो बे बिनि बाथ्रा। खिन्थु जाख्ल'नायनि नामाव जों 0% जाख्ल'आ होननानै बुङोबा बावहाय खिन्थु अबजेक्सन आंहा बुंनांगौआ दं होननानै आंबो सानो। जाख्ल'नाया जोबनाय नङा। माहाय जाख्ल'नाया रासिन जादों बे VGTCनो सोरबा बिबान मोननाय 100-200 जानाय। बेखिनियाथ' थाव खरसानि माने बेखौनोथ' बयबो लागोन खामानि मावनाय हिसाबै। बा सोरथो गावनि पकेटनि गारनानै खामानि मावनो दङ। बिदिबो गावनि पकेटनिखौ गारनानैब्लाबो खामानि मावग्राफोरबो दं। खिन्थु एबोलि जे गासैयावबो जाजोबनांगौ बा मानांगौ बे नङा। दिनै थांनाय सरकारफ्राबो जादों। बिथांमोनाबो बबेबा बिथिङाव ना बबेबा बिथिंजों जादों। जायाखैखौ होननानै बुङा। दानि सरकारफ्रा बै बारग'नाय सरकारखौ गोबां खोथा बुंदों। RTI होनांगौनो, हमनानै हरनांगौ, CBI होनांगौ, जेलाव हरनांगौ, गोबां बायदिसिना खोथा बुङो आरोखि। बे बाथ्राफोरखौ आङो
खोनासंनानै एज ए जाथि हिसाबै एज ए बर' हिसाबै बे हिसाबै आङो खोनासंनो साबजानायखौ मोनाखै। जों हमथाबना लाबाय थानानैबो लाब गैया। जोङो दिनै सोरबा सासेखौ बुंथाबबाय थानाय बा नारथाबबाय थानाय बेबो जानाय नङा। जों गुस्लायनांगोन, सोलायनांगोन। जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा अपोजिसन थानांगौ, अब्लासो गोगोम गोख्रों जायो जोंनि हारियाव। बै समावथ' अपोजिसन रावबो बुंखांग्रा गैयामोन बा माबा मोनसे खालामनानै होग्रा गैयामोन। खिन्थु दा गुबुन मोनसे पलिटिकेल हान्जा फैनाय लोगो लोगोनो बै मोनसे गुबुन हान्जानि हान्जायाखौ बुंनो हमदों। मोजांबो जादों। आरो बिदि बुंखाङाब्ला बैसोरबो सांग्रां थानाय नङा। सेकेन्ड टाइमाव बिथांमोनानो जुदि फैयोब्ला नैबे दानि रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनखौबो बुंगोन आरो बुंनांगोनबो, बुङाब्ला जानायबो नङा। आसि थुयै थुयै खोन्थानांगोन। नैबे दानि गभर्नमेन्टआ जुदि नेक्स्टआव जुदि जेनोब्ला, गुबुना जुदि फैयोब्ला बिथांमोनखौ आसि थुयै थुयै बुंनांगोन। अब्लाना बिथांमोनाबो खोनासंनांगोन। जायहा सरकाराव थायो, जायहा रुलिं गभर्नमेन्टआव थायो, बिथांमोना खोनासंनांगौ जायो। बेखिनिखौ दिनैनि बे दैदेनगिरिफ्रा हजम खालामनांगोन आरो सहायनांगोनबो। जायनि जाहोनाव दाखालि दानि रुलिं गभर्नमेन्टआव थानाय मा बिबानाव दङथाय बिथांखौ मोनथि रोङा। आं बिथांखौ बुंनोबो थाङाखै बा सोमोन्दोआ आंनि देरसिन, बुंनो समाया। थेवबो बिथां आइजोखौ मा बुंना लादोंमोन बेखौ रायजो राजाया मोनथिगौ। जुदि जों रायजो राजानि थाखाय जुदि मोजां खामानि मावना होनो हायाबा, बुंदोंमोन मा बिथाङा जोंखौ साव हो, हाजार जननि गेजेराव सोरबा सासेनि सावाथ' आंनाव नांगोन, बेखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन। हयथ'बा बेखौ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, नाम मख'ला। बिनि एगेन्स्टआव गुबुन सासे सेंग्राया बुंदोंमोन। आबुं जाखागोन, बेजों बुंजाखांगोन। जिहेथु नोङो खोथा होनानै दोनदोंमोन, बेखिनिखौ नों हजम खालामनोबो हानाय जानांगोन। नङाब्ला पलिटिक्स। आंबो बुंनो गोसो जादोंमोन, नोङो बै समाव मा गारि सालायोमोन, दा नोङो गुबुन मोनसे आबायाव थांगासिनो दङ। बेखौ आं बुंनो सानाखै। नांगौ मोनसे माबायाव थायोब्ला बबेबा मिथिङा नोंसोरना बारा जागोन, बावहाय गारियाखौ नांखागौ। जायखिजाया गारियानो नांखागौ। नों बै समाव स्कुटि सालायोमोन, दा नोङो फर्चुनार बा इन'भा गाखोयो नोङो। जों मेगनजों नुदों नोंखौ। माला नों इन'भा बायफेरनो हाखो नों? माजों नों फर्चुनार गारि गाखोनो हाखो नों? बे मोनसे कुइसन जानानै थायो। जों बेखौबो गाज्रि बुंनो थाङाखै। बेखौबो जों गाज्रि बुंनो थाङाखै। नोंथांनो नांगौ, नोंथाङा डिउटि बा बहाबा मिटिं प्रग्रामफ्रा बारा, मालाबा अदालगुरियाव जागोन, नों बहाय थांनोथ' नों स्कुटिजों बा सोरबा गारि भारा लाबाय थानो नोंहा खुनु माबायानो गैया जाहैगोन। नांगौ, बे गिदिर बाथ्रा नङा, गिदिर इस्यु नङा। खालि बेनोल' माखासे खोथायाखौ सिन्था खालामनानै बुंनाया मोजां जागोन होननानै आं सानो। नोंथांमोननि सरकारा दिनै बुंदोंमोन पार्सेन्टखौनो सिनाया। सोरबा सासे दैदेनगिरिया बुंदोंमोन, नाम मख'योब्ला बयबो मिथिगौ, 0% होननानै बुंदोंमोन नोंथांमोननि सरकारा। मानोथो दा पार्सेन्टखौ सिनायनो गोरों जादों? बेफोरबो मानोथो दिनै नोंसोरनियालाय जेजोंबो थां, गुबुनजों थां, बैजों थां, बेजों थां, PCDC-यावनो दावरावआनो फैयो। मानो? आवगोलनावबो PCDC-यावनो गोबां दावराव जालायदों। दानियावबो 5,000 फैसा लादलायनाय, सोरखौबा एरख'नाय, सोरखौबा मानाय। PCDC-नि थाखायनो सोरबाया बुलाय सुलाय जादों। नों सरकारावनो जादों। आरो सासेया जोंनि दिनैनि दैदेनगिरि, बिथांमोना मा होनबावदोंमोन? मैदेरजों न' सिफाय जायोब्ला 1 लाखखौ आं होयो। बाक्सा बायदियावहाय मैया दाखालि साननैसोनि सिगां निउसाव नुदों आं। बड'लेण्ड बुब्लि ना मा जायखिजाया निउस पर्टेलाव नुदों आं। बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, बिथांमोननिखौ थाब थाब सालायाव फैयो। मानो होननानै बुङोबा बिसोरनाव माखासे खोथाया थाब थाब थाङो नालाय, ओंखायनो बिसोरनिखौ मख'बाय थानाय। जायखिजाया निउस पर्टेलाव नुग्रोदों आं मैदेरजों गाफायनाय। जोंनि दिनैनि चिफ, दिनैनि दैदेनगिरि बिथाङा मा होनदोंमोन? आंनि चेनेलाव नायहैब्लानो मोनगोन दे। गुवाहाटियाव मोनसे माबायाव होनदों, आं फैसानि माने पावारखौ लुबैबाय थायो सब समाय, माने थाखा फैसा जानांगौ मानांगौ, बेखौ बुंदों आरोखि बे।
बावहाय बियो बुंदों मैदेरजों गाफ्लेजानाय न'खरनो आङो 1 लाखखौ 1 लाखखौ होयो होननानै बुंदों। नाथाय बैयो बाक्सा बिदियावहाय गथ' गावनि फिसाज्ला सासे थैदों, गाथार जादों, न'बो गैला, मैदेरजों सिफाय जादों होनबा बेफोरनो हैदोंना हैयाखै नोंथाङा थांनानै जुदि नोंथाङा हैयोब्ला नोंथाङा निउस पर्टेलफोरावबो होनाया मोजां आं सानो आरोखि। दिनै नोंसोर बिदिखौ होआलाफानो ओरैनो खुगा बुंनानै लाब गैया। नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ। दा हमनानै ला नै ओरैबायदि सिसुबारि 5-6 तारिखआव थांगोन होनना बुंदों। 5-6 तारिखआ दिनै बारग'लांबाय। आं खबर लाहैनो सम मोनाखै, थांनायबो जायाखै। आं थांगोन साननैसोनि उनावहाय। मा खोथा होननानै दोनदों रायजो राजाजों रिलिफआव थानाय बर' रायजोफोर दिनै बिथांमोना गोबां खस्थ' दङ। माने गरमाव जोंसो दिनै फेनजों थाबाय, बिसोर दिनै फेनजों थानो हादोंना हायाखै। प्लास्टिकनि न' बेफोरखौ नायोब्ला दुखु नाङो। सोरबाया नांनोबो हागौ, सोरबाया नाङाबो जानो हागौ। जोंनि थाखाय बेयो गिदिर बाथ्रा जानानै थादों। बेनोल' जेरैबायदि खोथा होदों बेफोरबायदि मावफुंलांनो नाजानायखौ सान। जाहाथे रायजो राजाजों दा रायजा, रायजो राजानि सावखौ दाला, नङाब्ला नांगोनबो। आं दिनैनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बुंबावगोन, नोंथांमोननि फिल्डआ मोजां नङा। आं बेखौ दिनै रोखा बुंदों। 100% नोंथांमोना 2025आव बिदि आखलबा जेनगोन। नोंथांमोननि फिल्डआ बिराद गाज्रिथार, थासारिया मोजां नङा। नोंसोर सायावसो सेहेरा ओरैनो मोजां खोन्थानो हागौ। आं फिल्ड जायगा गिदिंदों, गोबां जायगायावनो इनडाइरेक्टलि बहुद खोथा सावरायदों। भिडिअखौ लाबोआखै आं, लाबोगोन बिनि बारैबो। पलिटिक्सनि बारै खोथाखौबो आं लाबोगोन आं साननैसोनि उनावहाय। UPPLनि फिल्डआ गाज्रि जानानै दं, बेखौ आं रोखा दिनै फोरमायदों। दिनै सोरबा सरकारफोर, मोननै सरकारखौबो बुङो रायजो राजाफ्रा। दा आवगोलनाबो जोंखौ नायसनखायाखै, दानियाबो जोंखौ नायसनाखै। खुगायाव बिराद गोदै गोदै होनबाय, दानियाथ' बिराद गाज्रिसिन, बिराद गाज्रि नाम थांखि बुङो। दुखु नाङोना जोंथ' बर' मानसि हिसाबै जों बर' रायजो राजाखौ दिनै बेफोरबायदि नाम थांखि बुंजानोखौ लुबैयाना जोंथ'। नोंथांमोना जोंनो जे जों फिल्डआव गिदिङो, ओरैनो गिदिङो जों फिल्डआव खबर लाहैयो माबोरै दंमारो। NDFBनि 0-0 थानाय फिल्ड बहाबा आं एरियायाव हाबहैबा सोरबा सासेनाव गासैनावबोथ' सोंजोबनो हायाना। खिन्थु जायगा फिल्डआ बिराद गाज्रि UPPLआ। आं बेखिनि खोथाखौ रोखा बुंनानै होनाय जाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।